गुवाहाटी नोगोरमानि आहमगावनि बाथौपुरियाव थानाय मिरु बाथौ थानसालिनि न'ब्लाङाव दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बिबानगिरिफोरनि मावबादा जालाङो। 6 अक्ट'बर रबिबारखालि जालांनाय दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि मावबादाखौ बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा। दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि मावबादायाव फुंखा सुबुं महरै गबर्धना कलेजनि गोरायुं जुनु सरगियारि, बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देबेन बर' आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै बेसेन गोसा बोसोन होयो। जियानो जाथों बेहाय जोंनि बर' बाथौआरिफोरनि बिहोमा दं, गोबां मावथिफोरनि बिहोमा दङ, बेखौ जों एंगारनानै सोलिनो हाया। दा आं मोननैसो बिथिंखौ जिहेतु आं सासे फोरोंगिरि हिसाबै समाजाव नुजाथिबाय थानाय खायसे थासारिनि सायाव आं बेहाय बुंनो नागिरदों। जों जिहेतु फोसाबनायनि लामायावनो दिनैबो दङ, दिनैबो जों सोदांजोबनो हायाखै। जोंहा मानगोनां नेहाथारिया बुंलांबाय, जों बाथौआरिबाबो जोंनि गेजेराव गोबां फाराग दङ, बावनाय थिनायाव बुजिनायाव गोबां फाराग दङ। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि जा थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोरखौ जोङो एस्टाब्लिश खालामनो थाखाय नाजाथारनांगौ। खर' बुंनानै थायोबा जानाय नङा, खर' बुंनानै थायोबा जानाय नङा। जोंनि जि गोथार लामा, बे लामाखौ जोङो एरायनानै खेनानै जों थांनो हानाय नङा। दा बेहाय आङो बुंनो नागिरदों, दैदेनगिरि हिसाबै जिखिनि बुंनो थानांगौ, जोङो बाथौ धोरोमखौ जुदि एस्टाब्लिश खालामनो गोनां जुदि जायोब्ला जोङो सोलोंथाइ गोनां जानाया गोनांथार। सोलोंथाइ गोनां जानाया गोनांथार। बिनि अनगायैबो बाथौ धोरोमनि जाफोर मोन्थोर, जाफोर बावनाय थिनायनि जिखिनि खान्थि, बेखौ रोंनाया मोजां आरो मावनाया मोजां, आखाइजों प्रेक्टिकेल मावनाया मोजां। जोङो नुदों खायसे दैदेनगिरियाव जोंनि बायनाव हानजानिनो जोङो जों मेम्बार बायदि खामानि मावनो हायो। जोंनो बावनाय थिनाय मिरुनि माइनाव आफाद बिबानगिरि बिथांमोनखौ दिनैनि समाव माइनावफोरनि गेजेराव गमामायैनो बिबानगिरिफोरनि गेजेराव मावबादाखौ लानायनि थाखाय, मानो होनोब्ला मिरुआवबो बेबायदि लादों आरो बेखौ बोसोराव मोनफ्रोमबो आफादा खेबा खेबै लानाया गोनांथि दं होननानै सानदों आरो बेबायदिनो खालि माइनाव आफादाबो लादों आरो बेबायदिनो जुदि लाइमोन आफादाबो लायोब्ला मिरुनि दौरि बिथांमोनाबो लायो। दा थिग बेबायदिनो जों दिनैनि समाव जोङो माइनाव आफादखौ साबायखर बावनांगोन। गौथुमारि बिथिङाव गोबां खामानि मावलांनांगौ दङ आरो गौथुमारिनि खामानि मावलांनायाव बिबानगिरिफोरनि गेजेराव जों मोजां सोमोन्दो थानानै खामानि मावलांनो जों आवगायनांगोन आरो बेजोंनो जों जुदि बिबानगिरिफोरनि गेजेराव जोंनि जेखिनि मावनांगौ, जेखिनि मानिलायनाय गोरों मावबादाखौ जुदि लायाब्ला, बेबायदिनो जोङो मालाबा बिबानगिरि बिथांमोना 3 बोसोरावबो जोङो मालाबा एक्जिकिउटिभआवबो बाहागो लाया। बै 3 बोसोराव टार्मिनेटिं सेसन जागोन, होमब्लासो जों बेवहाय बाहागो मा गोनांथि दङ, मा गोनांथि गैया, बेफोरखौ बिथांजों सावरायनानै मिरु गौथुमनिसिम बैफोर मावनो गोनां खामानिफोरखौ खोन्थानांगौ बा लाइजाम महरै दैथायहरनांगौ। दा बेफोरो जाबाय थायो। नाथाय मालाबा आफादगिरि आरो नेहाथारि माइनाव आफादनि मालाबा जिल्लायाव थांनो गोनां जायो, मालाबा मिरुनि गेजेरावनो जोङो केबिनेट पर्जा सावरायनाय जायो। मालाबा बेबायदि बिथांमोनखौ जुदि थोंजोङै मालाबा फन